हेलौ एभ्रिवान बरायलायबाय दिनैनि फिसा ब्लगाव नै खदाल लादों आङो माने मोनसे खामानि मावनो नागिरदों ओमफ्राय नै बुरिया फिसाजोआ नैखौसो नायफैबाय दंमोन आरो दै गनायखौ पार्कनि बायदि ना रायजोफोर माने नानिनि हागिस माखा बिराद बुरजा जानानै दं न' खाथियावनो गारबाय थानाय जादों नालाय बेखौ एसे बोस्रांनानै एसे साइडआव फबहैनोसै आरोखि होमबासो स्रां जागोन नालाय नङाबा लेथ्रा नुबाय थायोना एसे गारहैनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो बरायलायबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव बेबायदिनो नायनानै अनसायबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार खालामदो ने थ'ना नानियाबो खालामखाथारदो दे होन खालामोन गोसो जालाजोब्बाय नै हा माखानो जावजायाना नै अन्थाइ दंलाजोबो ओमफ्राय नैबेयाव सानदोंखि बेयाव ज' दोनफैथ'नानै उनाव ज' गय दुनाखंजों सावनो नामा ओरै सानदों आङो दा बिदिखौनो खालामनांसिगोन बिराद भेजाललै माने जायगायानो गैया बिदि हाखर जावथावथावबो आरो बेयावबो जावजायाना माने माबा माबि गायनाय दं दा नै जाबोर गारखानायावनो एसे जमा खालामथ'नानै रानबा ज' सावनोसै ओरै सानदां गय दनाखौ माबा माबि होनानै होमबा जों खामगोन ना बेखौनो खालामसै खोमा ने हो खालामसै खामगोनब्रा रानबानो खामगोन ना बेलाय नै बेयाव बिराद जमा जाबाय गारसो गारसो जाजोब्बायना ओरैबो दंमोन मोनफा मोननै न' खाथियावनो जायो नालाय नै बेखायनो बेखौ बोस्रांसै साफा नुनायनि हागोन ना हाया लांना नायनोसै बेखौ ज' लांसै गिसि जाजोबना दंलै गिसिबाबो रानना थाथोंसै उनाव खामगोन रानबाथाय रानखांबा नानिनि हागिस पेम्पार्स नोंनि पेम्पार्स ज' जाजोबना दं नै बेखौ बोखांजोब्बासो स्रां मोनसिगोन बुरजाथार जाना दंलै नै रोजाथार दै सिबाय थायोना राना नै बेयाव फबसिनजोबना दोनबाय माबाखौ हागिसखौ एसे रानफुदला जाबाथाय उनाव सावना होनोसै आरोखि मथा मथि आयु खै हाजारसोनि जागोनथाय बिराद बुरजा जाबाय नै हाजो बायदि गोजौ जालायबाय पेम्पार्स माखा दासो एसे स्रां नुबाय आरो नै बेयाव दंमोन नालाय ओमफ्राय बेयाव जमा दोनबाय उनाव सावनोसै ज'नो बा इस बाबा मावनायखौनो नायफैद' खामानि मावनायखौ हो बाबा खामानि मावनायखौ नायफैदों हो मावखांबाय ओरै दै नालाफोरखौबो एसे साफा खालामबाय नै नङाबा जायगायावनो थालाबायबाय थायो नालाय दानिया मा मावबावनांगौ भाङा सिङा नै सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन बे प्लास्टिक बेयाव दङ बथल सोरबा भाङा सिङा बायग्रा दंबा फैदो रायजोफोर नोंसोरनो आं दिनै खोन्थानोसो बावगारदों जोंहा नानिया दिनै 10 थारिख ना 6 मास ग्रोब जाबाय फुल 6 मास 10 थारिखआव जोनोममोन नालाय बेनिया दिनै 6 मास जाबाय आरो ना रायजोफोर नानि 6 मास जाबाय नोङो 6 मासनि उनाव 1 बोसोर जागोन 6 मास आरो खेबसे 6 मासनि उनाव दै नानिया जोंहा 6 मास जाबाय ने सोरना आयौ रायजोफोर मा खबर नोंसोरनिया खोन्थाहरलायदो मा गाबज्रि हरलायथारो नुवाखै नानिया मा खुदै गबाय दं खुदै ओंखाम दौनायबो खालामनोसै जानुवारि 28आव इदि थाबाय थानो हाया नालाय लुगैयो जों जानायखौ नायो बिराद माने नायनानै जाफानो लुगैलायलाङो आरो खुदै गलायलाङो हो औ 28 बा 7नि खाथियावनो जाहैसिगोन बे समाव जों दौनोसै नै थालिरा माबा जाना दं लेमलायनानै बेखौ सुंथाना दोनसै मोननै मोनथाम दांबेसेसो दंथाय बेयाव दांसे दं ओमफ्राय बैथिंजाबो दङ थालिरा माखासे गोजां बोथोर ना रानोनो नागिरा मानो रायाथाय मानो रानो बायो गोजां बोथोरावलाय इसानखौथ' सुंथाखाबाय बेथ' गोरलैथारसो आरो बै नै बेयावबो सुंथाबाय
माबाजों औवाजों बेयाव मोननै उनाव गिदिर जाबाथाय गिलिर जायो नालाय ओमफ्राय नै बे सुमफ्राम फिथाइ बिफांखौ लाबोदोंमोन गोजा जाद आरोना बे सुमफ्रामा ओमफ्राय माथो रानख्रेबला जोबनाय सिस्टेम जाना दं दै होफैनांगोनदां बिहाव बिखुनजोनिफ्राय लाबोलायदोंमोन दाख्लै ओमफ्राय जागोन ना जाया थांना थाङा नै आरो थांनानै दं बिबारा नै दा बेखौ दै होफैनो र' आङो बाल्थिंसे दै लाबोबाय आङो नै बाल्थिंसे बेयाव होनोसै सुमफ्रामाव थांबानो जाबायलै सुमफ्राम गोजा मोनजाफेरखायाखै ओरैनोबा न'आव थांबा आरो टेनसन गैला फुलावबो एसे होनानै र' थांसिगोन बे थांबाथाय देनां जानो फैदै नोंसोरबो सुमफ्राम गोजानो गोजा जाद माने गोजाद्रायथ' नङा पिंक खोमालै गलाब कालार जायोदां मिथिलाय लांला आंबो ओइ हेलिकप्टार बिरलांलायबाय न' सेरजों माने मा बेखिजाय हेलिकप्टारनि लामा दं खोमा माने अख्रां सायावबो लामा थायो ना मा होनो दा बेखायनो बेखिजा माने खद्दाय बेखिजाल' बिरलाङो आरोना इयो फौजिफोरनि खोमा आं आगोलनिफ्रायनो नुबाय उन्दैनिफ्रायनो माने बेखिजा बिरलांबाय थायो दैमा सेरजों आरो माने आंनिबा बेखिजा लामा दं हेलिकप्टारनि फौजिफोरनि खेबसेनो गंथाम गंब्रै बिदि बिरलाङो मालाबा गंनै दिनै गंसे बेखिजा लामा दं निस्सय हांसोफोरनो दै होनि र' एसे गांदों खोमा गाबबाय दं आदार होथ'ला दहायसो होखादों नालाय गिग्रा जाबाय आदार गैथ'वा दैखौनो लोंग्रो दैखौनो लोंथ' बैयाव गगासिनो बैयावबो मासे ओमफ्राय बैयाव खेबसेनो मानै गदों माने मानैजों ज' गदों 13था मोननै भाग खालामना होबाय आङो दाउदैखौ ओमफ्राय रायजोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन थाथ'लायदो उनाव हाबाफारिखौ खोन्थालायनोसै मावबा मा मावो मा मावा जायखिया बाय बाय